खुलुमबाय लोगोफोर आंनि jwbjase YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायलायबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर माबोरै दङ कमेन्टआव खोन्थाहरदो आंहा एसे गगा मोननानै गुजुनानै दङ आरो लोगोफोर गाराङा एसे प्रब्लेम जादों रायलायनायावहाय ओमफ्राय दिनैहाय आंनि बियादैनि बार्थडे दङ नालाय लोगोफोर बेखौनो नोंथांमोननो ओरैनो एसे खोन्थानोसै होननानै भिडिअ खालामबाय आरो जास्ट बियादैनि लोगोफोरखौल' इनभाइट खालामदों गुबुनखौ बागाद्राय इनभाइट खालामबाय थायाखिसै लोगोफोर नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ बिदिब्ला ओमफ्राय नै लोगोफोर बिलुन सुगासिनो दं आरोना नै बेनो बार्थडे गोला नै मालाय मा नायदोंहाय मबाइलावहाय नै बेनो नै दाबो देलायाखै मानसिया मारामारामैनो दङ ओमफ्राय नै मा आखिदों खाथायावबा डिजाइन आखिदों मालायबा मा साजायोहाय दाहाय नायलांबाय थादो लोगोफोर नै बे बार्थडे गार्लनि फंबाय आरोना फंबाय उन्दै बियो बिराद दुस्त लोगोफोर नै लोगोफोर आंखौ साजायनो थिनबाय आरो बिसोरो ओमफ्राय फोरोंगासिनो आंखौहाय साजायनो बिदि खालाम बिदि लागायना हो जाथारदों आरोना बिसोरो गावसोरा मोनहैया नालाय ओमफ्राय सियाराव गाखोनानै गोग्लैजानो गिबाय आङो ओमफ्राय सिथाबनानै होबाय आरो आङो लागायलि होदलाबायबाय लोगोफोर माबायदि नुदों नायलांबाय थादो लोगोफोर दुई नाम्बार सेल'टिप लाबोदों हनै गागासिनो दं बेस्राबो सिथाबनो हायाखै दासिमबो नै केमेरामेना बार्थडे गाला दाबो दुखुजों दुगैयाखै हनै दुगैयाखै दाबो आयै Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday. गथ'फोरनि जा मिनिथावखा जानायावनो जारलाखाय ओमफ्राय लोगोफ्राबो जेसेबांखिनि लिंहरदोंमोननो बेसेखिनिया फैजोबाखिसै खाथि खालानिल' ओरैनो खाथिनिल' सानैसो फैबाय आरो लोगोफोर गाराङा जाथारलाहाय आंना रायलायनायानो एखेरे लोगोफोर जागासिनो दङ आरोना लोगोफोर बिसोरो मालाय ज'नो लाजाया गथ'फ्रा जाखांलायबाय आरो भिडिअखौनो बानायनोनो मोनाखिसै